गिबिवेनि रिजाल्ट दिनै लोगोफोरजों तलफोरने दायो होनसै खुबिने दै सै सोरनियाव मोननानै मिथिया आरो इसोर भगबान तलफोर बरायलायबाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ तलफोर फाइनालि बहुत गोबाव लोगोफोर दिनै गिबिवेनि रिजाल्ट दिनै लोगोफोरजों होनसै आरो ना तलफोर आफ्टर 3 weeks लोगोफोर दिनै जों रिजाल्टखौ दायो होनो थांगासिनो आरो ना बाट लोगोफोर जोङो रिजाल्टखौ जों एसे इउनिक होनसै आरो ना तलफोर बेनो जाबाय माने जोङो गासै 1400 कमेन्ट दङ ना 1450 नाव गासै बेसेबां कमेन्ट दङ तलफोर गासै कमेन्टखौ जोङो स्क्रिनशट मारिबाय जोङो थ' दायो बे 1400 कमेन्टखौ लोगोफोर जों दायो प्रिन्ट खालामनो थांगासिनो प्रिन्ट खालामनाय लोगोफोर जोङो नैयाव आथायगोन बेरायाव आथायगोन माबा जेखि जाया मोनसे आथायगोन तलफोर दायो जों बहुत इउनिक मोनसे गिभवे रिजाल्ट दायो जों होनो थांगासिनो दायो अके मोनो रेडि थ' देखायगासिनो दे तलफोर दायो जों थांगासिनो खैराबारियाव बे गासै 1400 कमेन्टखौ जों दायो प्रिन्ट खालामो लोगोफोर प्रिन्ट खालामनानै जों मोनसे बहुत मोनसे गिदिर सार्ट बनायगोन थ' बे सार्टआव जों मोनसे बहुत इउनिकै जोङो गिभवे जों रिजाल्टखौ दायो होगोन आरो ना थ' बहुत माने खस्थ'लाय बहुत जादों माने 1400 कमेन्टखौ जों स्क्रिनशट खालामनाया बिराद माने खस्थ' खालामबाय थ' आरो बेयाव दा प्रिन्ट खालामनाय आरो मा खालामनाय बहुत भेजाल आरो ना होमबाबो लोगोफोर जों नोंथांमोननि थाखाय बेखौ जों खालामगोन तलफोर नै दायो नोंथांमोननि कमेन्टआ रेडि जागासिनो नै दायो प्रिन्ट आउट जागासिनो भिडिअ डीजे भाई नायदो नै गासै 100 खाथियाव कमेन्ट दङ आरो मोनसे पेजाव गासै बेबायदिनो बहुत पेज दङ नै बहुत इउनिक जानो थांगासिनो दै गिभवेआ बेबायदि माने बहुत कमेन्ट खालामो ना बहुत कमेन्ट खालामो बिदि नै नायदो लोगोफोरनि कमेन्टफोरखौ नायदो नै बहुत दङ बेबायदिनो सानख'नो हाला हा जिखिजाया हाबानि कमेन्ट आरो हाबा माने बहुत दङ लोगोफोर नै दायो प्रिन्ट जागासिनो बहुत नै दायो नै मानसि दुलुर डिम्पल दों खावलायाव बे मानसि दुस्थु बिखाला दुस्थु स्टाइन डिम्पल ने बेनियावबो जागासिनो प्रसेस कमेन्टफ्रा नै पुरा गासै 1400 तलफोरनि दायो जाबाय गासै बहुत पेज लोगोफोर दे गासै बेयाव दङ लोगोफोर 1400 ता कमेन्ट 1400 तलफोर बिदि ना बैसागोनि थाखाय स्पेसियेल तलफोरा बेखौ माने बहुत सेरनो सानबाय थादोंमोन आरो ना होमबाबो खालामनाय जायाखैमोन खिन्थु दाबो तलफोरनि फार्स्ट टाइम बिदि फिजिकेल गिभवे होनाया तलफोर बेखौ आं बोरै खालामो बेखौ आं दसेनाव देखायगासिनो थाबाय थाबानो जाबाय भिडिअ दे बेनो दायो थांसै मोनो पेमेन्ट डान अके तलफोर नै फाइनालि दायो नै न' सहैबाय गासै 1400 कमेन्ट खालामनानै नै नोंथांमोननि लोगोफोर अननाय ओरैबायदि मोजां कमेन्ट खालाम नोंथांमोना आयै सनाफोर एसेबां मोजां कमेन्ट खालामो नोंथांमोना थ' गासै लोगोफोर 1400 कमेन्ट दङ दे लोगोफोरनि दायो जोङो आं बेखौ बोरै बनायगोन होनना बुंदोंबा थारमाने मोनसे गिदिर मोनसे सार्ट बनायनोसै बिनिफ्राय जों बेयाव लोगोफोर मिसिबनानै बेयाव जों खुबैनोसै लोगोफोर मोनसे एरो आरो ना मोनसे जं ना बेखौ खुबैगोन जोंहा हिन्जावा मनुवा नों खुबैगोन आरो बेयाव मेगनाव पाटि खागोन बिनिफ्राय बेखौ फाखोरसे फिदिंगोन फिदिंनानै बेयाव जाय लाखि लोगोफोर बिनियाव नांगोन आरो ना बे एर'आ थ' जायनियाव लोगोफोर बे फिसा मोनसे लोगोफोर एर'आव हाबगोन बेनो जाबाय विनर थ' लोगोफोर जाबाय ना आइडिया बहुत सिम्पल दे आइडिया लोगोफोर बहुत सिम्पल माने लोगोफोर मोनसे गोजौ सार बनायनोसै ओमफ्राय जों बेयाव लोगोफोर मिसिनानै खुबैनोसै एरो अके थ' लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय बहुत इन्टारेस्टिं जानो थाखासै भिडिअआ ये मनु दे जल्दि मोनासिगोन मोनाबा क्वालिटिया गावो दे जल्दि थ' लोगोफोर दायो जों नियावनो जागाथ' गैया खिरखियावनो जों आथायनोसै खिरखि खुलिनानै जों आथायनानै लोगोफोर बेयाव जोङो मुनुखौ आङो खुबैहोनोसै आरो ना मोनसे बुस्थु जेराव हाबो बेनो जागोन विनार थ' गार्लसफोरनि थाखाय मिथिखायो नङा होमबा बैसागोनि दखना आरो आर'नाइ जाबाय आरो बयसफोरनि थाखाय सार्ट आरो आर'नाइ yes let's start a video okay तलफोर नै फाइनालि जाबाय फाइनालि थ' नै टेपदो सिथाबाय आरो ना नै टेपदो गासै बे तलफोरनियाव गासै दङ 1400 कमेन्ट 1400 कमेन्ट तलफोर दायो बेयाव मुनुआ मेगन मिसिनानै खुबैसिगोन मोनसे एरो माने मोनसे रिफिल दै एर'थ' मोनासै जों रिफिलखौ खुबैसै आरो ना रिफिला माने हाबो बेयाव तलफोर दायो मुनुआ दायो खुबैगोन बेखौ थ' जायनियाव नाङो लोगोफोर सरि जायनियाव नाङो लोगोफोर बेनो जाबाय विनार आरो ना माने बेयाव गेजेराव खुबैनाय बेयाव माने मुनुआ बेखौ नुखायदों मानोना बेखौ मेगन खागोन आरो फिदिंगोन ने फाखोरसे फिदिंसै गोजौआव नाङो ना गाहायाव नाङो बेयो माने लाखि आरो ना मुनुनि आखाइनिफ्राय दै बाजि दुलुरनि आखाइनिफ्राय थ' लोगोफोरनि दायो जों नियाव आथायनोसै बेबायदि आथायनोसै नियाव अके दायो पुरा रेडि जाबाय नियाव आथायबाय लोगोफोर नै 1400 तालफोरनि कमेन्टनि नियाव आथायबाय थ' माने बेलेग जायगा गैयाना बेयावनो आथायनाय जाबाय आरो ओमफ्राय दायो उनाव खुबैसिगोन दायो खानादो बिहामजो खानादो मेगनखौ लोगोफोर नै गिभवे बहुत इउनिक लोगोफोर दे बहुत इउनिक दा लोगोफोर मोजां मोनदों ना जोंनि टेकनिकखौ जों बोरै खालामनो माने प्रायानो जेनेबा एपआव खालामो दोलै वेबसाइटफोराव खिन्थु वेबसाइटफोराव बारा मजा नाङा आरो ना थ' बेबायदि फिजिकेल खालामनायनि मजायानो आलादा नङा मोनसे बाथ्रा बेबायदि गेजेराव नांबा बे माबा दे रिनिउ जागोन
गेजेराव नांबा निफोराव नांदोबा एबा नामनि गेजेराव निफोरावबो नांदोबाबो बियो मिस थांगोन जिखिजाया नामाव नांनांगोन आरो जिखिजाया अके खाबायना फिदिं दै माबा हा माइ गोजौ दा माबाया स्टार्ट दै फिदिं एक दुइ खेबनिबो जा दे दे खुबि दे बे सानै गोसो खुबि यास बे सानै गोसो खुबि स्पिड बे सानै बोलदो खुबि या गिलिबाय हाबा मोजां हाबासै र मोजां हाबासै लोगोफोर मोजां हाबासै माने माबाया जाया रिफिला माने आं खुबिनो हादोंमोन थ' ने मुनाव बारा बोलो गैयाना बिटिया थ' बिनिखाय एसे वेट नांगौ आरो ना एसे वेटदो खुबिदोसै बियो बे नैबे मुनाव हायाबा आं खुबिनोसै मानोना आंनो होगोन नङा होमबा दे र खेबसे फिदिंबालाय दे बेदै दे नय हमान खालामना दे जिखिजाया लाखिसो हमान खालामना बुस्थुआ बिथिं नङा होमबा बिथिंनो नैखियाव हा नैखियाव दङ मेन बुस्थुनियाव हा नायदे हा दे जा लाखि बे गोसो खुबि दै 1 2 3 go ये तलागफोर दै आयै नामखौ नुला नाम नुदों लोगोफोर बेनो जाबाय लोगोफोर फाइनालि रिजाल्टआ लोगोफोर मोनबाय खिन्थु सोर बिनि नामानो सिङाव हाबलांबाय आरो ना नामखौ देलाय सिंनि कागजखौ जों लाबोफिनना नायनोसै नामालाय र निखिलाय दाय गाखोना नायनोसै मानोना गोजौना खिखिया अके तलागफोर माने गेजेराव नाङासै दै नैयाव नांबाय थ' बेखौ नायनोसै सोर बे लाखि मानसिया सोर अमित लाखि मानसि जाबाय लोगोफोर नै अमित बर' नै माने ब्लार जागासिनो र' दै लोगोफोर नै अमित बर' बि लिरदोंमोन गुड जब लोगोफोर बिथाङानो जाबाय दिनैनि उइनार लोगोफोरनि दायो नायगासिनो जा मुनुआ अमित बर'खौ सार्च खालामगासिनो माने 1400 कमेन्टनिफ्राय नागिरनाया टाइम नङा दै टाइम लागोन बेयावबो प्रफाइलखौ मोजां सिनाया माने जेरेस खालामनायाव प्रिन्ट खालामनायाव एसे ब्लार जाबायना थ' बिथाङा फल' खालामदोंबासो प्राइजखौ मोननो हागोन आरो ना थ' फल' खालामाखैबा जोङो बेखौ फिन खुबैफिननाय जागोन लोगोफोर अमित बर' भाइ नोंथाङा माने एसे बेड लाक होनना बुंनांसिगोन आरो ना माने नोंथाङा मोन्दोंमोन बाट नोंथाङा आंखौ फल' खालामाखै दै जों बहुद सार्च खालामबाय जोंहा कमेन्ट खालाम निस्सय होमबाबो नोंथाङा आंखौ फल' खालामाखै आरो थ' बेनिखायनो नोंथाङा प्राइजखौ मोन्दोंमोन खिन्थु मोननो हायासै आरो ना माने रुलाव बे फल' जायासै थ' हामा नांगौ देलाय नोंथाङा माने आखाबो जाबाय मोन्दोंमोन बाट नोंथाङा आं लोगो सिगां बुंखादोंमोन ना जाय फल' खालामो बिसोर मोनगोन होननानै थ' रुल इज रुल्स नङा होमबा थ' बेनिखाय आरो ना थ' दायो जों मोनाबाबो लोगोफोर मोनसे गोदान बेखौ दायो जोङो गेम आरो जों खुबैफिनसै आरो ना लोगोफोर जों बहुद नागिरनानै जोङो मोनबाय माबा अमित बर' भाइनि पेजखौ थ' बिथांखौ जोङो सानदोंमोन फल' खालामदों होननानै खिन्थु बिथाङा फल' खालामासै आरो ना फल' नायबा गोरबो खुंगुरा गैया बोलाय गोरबो खुंगुर गोरबोस्रिसो दोङो गोरबोस्रि सानै दोङो गोरबोनि बसुमतारी नों दा गोरबोखौ फल खालामबाथ' मोनसिगोनलै सार बैसागोनि थ' बेनिखाय जाय दासैबो लोगोफोर फल' खालामाखै फल' खालाम दे लोगोफोर नै अमित भाइया नै थ' नेक्स्ट स्टेप दे जिहेथु मोनासै फार्स्ट स्टेपआ भिडिअ एसे गोलाव जासिगोन दै थ' नियाव जाय मोनो बेखौबो नायनाय जागोन जाय फल' खालामाखै बेखौ माने होनाय जाखाया आरो ना होखाया बेखायनो फल' खालामथारनांगौ दे 1 दे खरै दोनबालै 2 जागोन दे माथोलै माथि तलागफोर नै दायो होनसै खुबिनाया दै जै सोरनियाव मोननानै मिथिया आरो इसोर भगबान जासै हा हाबदोना दायो लोगोफोर माने फट'नो जायासै खुबिसो दायो जों रिफिलसो दै हाबोना नायनोसै हाबा जिखिजाया डट नाम्बार नैबे रिफिल नाम्बार जागोन हा प्ले भिडिअ जै हाबखा गोसा होखा सोरलाय बेयो हा माथो हाबदो बरिया लोगोफोर दायो हाबबाय बिखौनो लानाय जासिगोन आरो ना माने जिखिजाया नामनि खाथियाव नांगोन ना बियो हिमा ब्रह्म माने लोगोफोर बे माने जिखिजाया नामाव नाङाखैबाबो बिनि खाथियाव नांनाय जाबायना थ' बिनिखाय बेनो जाबाय आरो दै बेखौनो होनाय जाबाय दै एसां रिटेक लाथ'ला आरो मानोना खुबैबाय थाबा माबा जायो थ' लोगोफोर नै दायो मोनबाय हिमा ब्रह्म दायो जों बेखौ नायफिननोसै बेयो फल' खालामदोंना खालामाखै मुनाव नायदो नै हिमा ब्रह्मबो खालामाखै आयु मोनबाय मोनाखै नोङो हिमा ब्रह्म मानो खालामाखै आंखौ फल' देलाय खेबसे खालामबालाय फल'वार्सआव उत्साह हिमा खैजोन हिमा दों नायनि आं फल'वार्सआव हिमा कासेल'सो दोङो हिमा वार्डलेस दोङो बिथाङाबो केन्सेल थांबाय हिमा ब्रह्मआवबो आरो जोंखौ रिटेक खालामगोन लेट्स गो
बिथाङा माने बिथाङा फल' खालामगासिनो आगै नोंथाङा मोनसिगोन दख'ना मोनसिगोन मानो फल' खालामना लाबानो जाबाय दे दा लोगोफोर माने मैगं खाथिबा माने मोजां एर जाया आरोना दासान्दि लोगोफोर आङो रेन्डमलि खुबिनोसै दै माने मैगं खाथिनाया मोजांनिफ्राय मोजां नाङाखै दै थ' दायो डाइरेक्ट होनानैसै आं बेखौ नाय जेखि जाया दै जेखि जाया आं होमबा मैगं मिस्टार खुबिगोन आं जाबाय फाइनालि लोगोफोर नायनोसै बिथाङा आंखौ फल' खालामाखै थ' लोगोफोर नै सोर बिथाङा बेयो मिना नामा लोगोफोर नामा मुनु बर' आरोना नै मुनु दोङो थ' नै बिथाङा बहुत गोलाव लिरदों थ' नायनोसै बिथाङा आंखौ फल' खालामाखै नै दै जिदोंमोन नैबे दै थ' लोगोफोर नायनोसै ना बिथाङा दै फल' खालामाखै लोगोफोर नै दायो नायनोसै ना मुनु बर' आंखौ फल' खालामाखै दे बेलेग क्लिक खालामलाय माबा थां फल'यिं यास सार्च खालाम गोरबो खुंगुर बिथाङा खालामदोंना खालामाखैलै हा नो रिजाल्ट फाउन्ड खालामाखै नै बिथाङाबो नै गोरबो खुंगुर दङ माथो फल'यिं दिंसन देलाय क्लिक खालामलाय आं न'आव खालामलाय मा नङानो अ लोगोफोर नै बिथाङा फल'यिं दङ आरो आंनियाव खिन्थु नियमानो गोरबो खुंगुर मानो फैयाखै खुंगुर बुलाय yes दोङो दे बिथाङा मोनबाय दे फाइनालि मुनु बर' नै मुनु नामा एखेयानो जाबाय दे जायनि जादो थ' लोगोफोर फाइनालि मुनु बर' नोंथाङा कंग्रेचुलेसन नोंथाङा मा गाबायनि मा जागानि कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट नङाबा कमेन्टबो खालामबानो जाबाय नै भिडिअ आरो स्पेसियेलि आंनियाव मेसेज खालामबानो जाबाय आरोना नोंथांनो थ' नोंथांनि प्रफाइलखौबो आं प्रमट खालामना होखाबाय दे मानसिया नै मुनु बर' थ' आगै नोंथाङानो जाबाय उइनार थ' नोंथाङा आंनिफ्राय बैसागोनि मोनसे दख'ना आरो ब्लाउस आरो आर'नाइ नोंथाङा देरहानो हाबाय आरोना आंनि गोरबो खुंगुरनिफ्राय दे कंग्रेचुलेसन मुनु खैराबारिनि नामा मिथिया खैराबारिनि बादेलाय टेनसन गैया आङो बाइकजोंनो हैनो हागोन जेबो कुरियार खालामनो दरखार गैया अके आरो नोंथांबो आं एसएमएस दायो खालामगासिनो आरो बेखिनियासो लोगोफोर दिनै भिडिअआ थ' मुनु बर'आ दायो देरहाबाय आरोना थ' आं दायो मुनु बर'खौ एसएमएस खालामगासिनो ओमफ्राय लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअ देखायगासिनो दे बेथ' दख'ना आर'नाइ आरो ब्लाउसखौ देखायगासिनो बयस जानायबा सार्ट आरो आर'नाइ मोनगोन आरोना थ' बयसा देरहादों बयसा मा नाम अमित ना मा नाममोन अमित थ' बिथाङा फल' खालामाखै सेकेन्ड मा नाममोनलाय सेकेन्डआ माबा ब्रह्ममोन सेकेन्डआबो खालामासै थार्ड खालामबाय थ' लोगोफोर कंग्रेचुलेसन मुनु बर' बेनिखायनो जाय फल' खालामाखै गासै फल' खालामना लाबानो जाबाय मानोना बेबायदि आङो गिबि लाबोबाय थागोन नेक्स्टआव